एभ्रिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। ओमफ्राय आङो नै दायो फुङावनो भिडिअखौ लानाय जाबाय आरोना। मा होनोमोनलाय, आङो दा फुङावहाय फिसालाखौ नै स्कुलाव दोनलांनो ओंखारदोंमोन, रेडि जाखाजोब्बायमोन नै सिबाय। ओमफ्राय बिसिना माने स्कुल केम्पासाहाय दै बाना जाजोब्बाय आरोखि, दै लोमजोब्बाय, बेखायनो माने बन्द' दिनै सानसेया। ओमफ्राय आं गासिबो रेडि खालामजोब्बायमोन, थांनो बाखिल'सैमोन आरोखि, थांनांसिगौल'मोन। ओमफ्राय दै बाना ओंखायनो बन्द' हरबाय आरोखि ना। जोंनाबो नै सेस दै लोमजोब्बाय, नै सेस लोमजोब्बाय नै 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 सेस। लोगोफोर नै जोंनि सिथ्लाखौ नायनो हागोन, सेस लोमजोब्बाय। बैयाव आबै थायोमोन, बेवहायबो लोमबाय। ओमफ्राय बै रुम मोनसेयाव बेयावबो जों सिगाङाव थायोमोन, बेयावबो लोमबाय। ओमफ्राय नै किटसेनावबो हाबजोब्बाय सेस। नै बेयावबो मोनसेल'सै, मोनसे स्टेपल'सै हाबसिगोन। नै लोगोफोर नायनो हागोन, सेस लोमजोब्बाय नै। नैबेयाव औ नैबेयाव बिहाव बिखुनजो थायो, नै बिसिनाबो मोनसेल'सै स्टेपानो, सेस हाबजोब्बाय। आबै थाग्रायाबो गैला, सिथ्ला माबायाव बारान्दायाव गाखोहांबायानो, आदैसिम जाखायो। नै ओमफ्राय केस्टारा स्कुलाव थांनो रेडि जानानै दंखायोमोन, गैला बाबा थांनो मोनलाना दिनै। दाथ' आसामावनो फुरा जेरावबो दैबाना जागासिनो, जोंनि जायगायावल' नङा जेरावबो। ओमफ्राय जोंनाथ' माने एभ्रि इयार लोमखायो आरोना, एभ्रि इयार लोमखायो जोंना। ओमफ्राय न'फ्राबो फुराना जाजोब्बाय नालाय, ओमफ्रायो बिदिनो सानसे बा साननै बेबायदियावनो माने लोमजोबो आरोना। मैयाबो सेस माने फुं टाइमावहाय लोमजोबनायमोन, बे सिथ्लाफ्रा गासिबो लोमजोबनायमोन आरोना। बेलाय नोंथांमोना नायनो हागोन, मैयाबो लोमजोबनायमोन सेस। ओमफ्रायो बिदिनो अखाया दसे दसे नागारदोंमोन ना मैयाहाय, ओमफ्राय बे टाइमावहाय माने माबादों आरोना, हारसिंनो सेमलांफिननानै बिदिनो रानजोब्बायमोन आरो। ओमफ्राय नै बिलिफां टाइमनिफ्राय हाबाय, हरसे हाबाय हाबाय, ओमफ्राय नै दा बेबायदि जाफिनबाय। ओमफ्राय सोर सोर ना लोमदों खिन्थाहरदो आंनोबो, जोंनाथ' एभ्रि इयार लोमखायो। ओइ बाबा हामा नायलाय गेलेगासिनोसो, ड्रेसा सियोबा बुजागोनसो आंजों। केस्टार स्कुल गैयैनि थाखाय नों मोजां मोनबाय? मोजां मोनदों बा मोजां मोनदोंनो, थांनोथ' एसे बाखायो नालाय। आरो बिसिना फुंथारावनो स्कुल टाइमाबो 7:30आवनो रेडि जाखाजोबखाबायमोन आरोना। आंबो टिफिन बक्सखौहाय माने बानायजोबखाबायमोन। ओमफ्राय दा बिसिना माने ग्रुपावहाय मेसेज हरबाय वाट्सएपावहाय बन्द' बेबायदि होननानै, केम्पासा माने सेस लोमजोब्बायनो, एसे गाहायबो नालाय जायगाया। नोंथांमोननो आङो जोंनि माबाखौ देखायनो, ओंखाम संग्राखौहाय, किटसेनखौहाय। बिसोर गासिबो फुराना न' नालाय गोदोनिनो, ओंखायनो थाब थाब हाबो आरोखि, थाब थाब लोङो। नै हर जाला। ओमफ्राय जोङो दायो नैबेहाय संनोसै आरोखि ना, नैबे रुमावहाय। बे रुमावहाय आङो माने सिगाङाव टिउसन फोरोङोमोन, ओमफ्राय दा आङो टिउसनखौ लाला, ओंखायनो दा बेहायनो संनोसै आरो, संथ'नोसै। नै लोगोफोर लामायाबो सेस लोमजोबनाय। ओरैबायदि जारला। आं दैज्लां बोथोर होनबाथाय बिराद बाखासै, बेबायदि लोमनायनि थाखायनो आरोना। नै नायनो हागोन। माने एसे गोजौ गोजौ माबायावहाय माबायाखै आरोखि लोमाखै। जोंनि साइडआवनो बांसिन लोमो, माने जोंनि एरियायाव आरोखि। सेस लोमजोब्बाय।